नै गोसोम आंनि बोराय बायदि लोगोफोर गोसोमनो गावबायदि गोसोम सोमखौ लाबोबाय बेबी पिंक खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय मबाइलखौनो आखायाव लादावाबाथाय बाथारो माने खालामबाय थादावाबा बायो आरो खामानिया ओमफ्राय हस्पिटालाव थांबाय माबा लथ्रायजोब्बाय न'आवनो थुम न' सिङावनो थाबाय थायो नालाय ओंखारा मालाबाबो सान्दुं जाफेरा ओमफ्राय दाख्लै सान्दुंबो बोरैबा गरममोन आरो ओंखारफेरिखायनो जादों नङाबाथ' जेबो नङा बेखिनि सान्दुंआलाय आरो बारबो बारबाय थायो खामानि गैला देहाफ्रानो जेबो जिखौनो थनाखै नै फिसाजोखौ थननो थिनबाय आङो गावनिखौ थननानै ला होननानै बेखौबो थनासै गाहायाव गेलेनोसो थांबाय दा बेलासिनानैसो जागायबाय आरो आं ओमफ्राय लोगोफोर नै बोराया थाइजौखौ लाबोलायबाय आरोबाव माने गाखोदोंमोननो जांख्लाजों सिरिनाय नङा ओमफ्राय गावबायदि गोसोम लाबोथारबाय लोगोफोरनो गावबायदि गोसोमथार मा इसे गोसोम मानो बिदि गोथां मा गोथांसो होनगोन दा बेखौ आं गोसोमसो होनगोनहाय ओमफ्राय खिन्थु सानि बिगुरखौ माने गोसोमालाय मा जानो होननायसो आरो बिराद साइसखा जाखांबाय आं थाइनै ओरैनो एसे नुहुरदोंना माने इयो थाइथाममोन आरो गावनाया ओमफ्राय आं थाइनै माने मामिजों आंजों थाइनै जाखांबाय आरो माबोरै बिदि मोजां जायोथाय एथ'बांनो माने बेजेबो गैया माबो गैया गेसावबो गैया ओमफ्राय गोसोम बोराय बायदि जोंनि बोराया बेबायदि गोसोम ओमफ्राय गोथाव माने गोथावानो गासिबो गोथावानो जायो मोनबाथ' गोदैयानो जाखायो ओमफ्राय बे गोखैबो गैयाना नों गोखै मोनदों दहाय हाननायाव जादों होननाया माथो जेबोआनो गैयामोन दहाय गोथावथारमोन ए फांनैनि नामा बोथोरनि आखला नुबाय मेगन गोसाथार आं देलायखांनानै नै स्टिफेन थेबबानो मालाय होबाय अखाया गाहायावबो लोमलायबावबायसो होखादों ओरैबायदि खेबसेनो ओमफ्राय एखेबारे स्रांथारमोन आरो स्रांथार बिदि हागोन बायदि जेबो नुवाखैमोन ओमफ्राय नायदो दा एसे खम जाबाय दहाय एसे बारामोन ओमफ्राय आंना मबाइलाबो चार्ज गैयामोन नालाय मेगन गोसा गथ'फोरनि बार्थडे जानो नागिरदों जोंहा ओरैनोबा बानाया लोगोफोर ओरैनोल' गस्ला गांसेफोर होफैनोसै आरो बेहाबो सानसे फन रायलायो थैगोन गस्लाल' गानखादोंमोन आरो जोङो ओरैनो लस जाबाय ओइलाय दैया लोमलायबाय दा ओइ नै लोगोफोर ओइ नै लोमखायो दा गाहायनाबो बिमा बिफाखौ नुनायखाय नै सासेयाबो मावदों मिनिनानै थैगोन बेफोरखौनो देखायसाबबाय आरो आंहा जेबो गैया जेखन मा देखाया जायो लोगोफोर ओमफ्राय खालामनोबो लुबैयो गाज्रि मोननाङा नायसाबबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्टफोरबो होलांबानो जाबाय आरो जि खान्थाल मादा महरा सोमलाबला बोराय बायदि ओमफ्राय खिन्थु गोथावथार आरो जानोसै सुनानै जागोन
जि मोजांखा कालाराबो रुबा बाबा देखायदों मोनजाया जादों दिनै खुरमाखै जादों बा मामि ना लायबाय नै बुरैना दालि एसे लाव लाव बानायदों आङो मैयानिया लाथाथाद्राय जादोंमोन ओमफ्राय गाइखेरखौ फुदुंखाबाय ओमफ्राय नैयो टमेट'जों नाथुर गोरान ओमफ्राय भिन्दि भाजा माने आङो फुङाव जेबो मावासै ओंखाम ओंख्रिखौनो संग्रोबाय बेखायनो मोननै संबाय आरो ओमफ्राय भिन्दियाबो रानसिगोन नालाय गास्लायस्लाय आरो बेखौ माने बाबाया एम्फौ जानो बिगासिनो दाख्लैनिफ्रायनो बेखायनो आङो नाथुरखौ संनानै होबाय आरो नाथुर गोरान बे सामब्राम खामनाय मोनामनाय मोनो आं होमबाबो टमेट'जों बानलु होनानै खालामबाय आङो मालादों नै लोगोफोर सिदा उन्दुनानै जाखांनानै लोंखांनानै दासो बानायफिनबाय आङो मालायगोन दे बिबारखौ एसे देखायनांगौ र' जि बारथारदों नै माबा दाउ फिसा फैलायबावो ने बाबा बिदिखौनो लायनो नागिरदों जोङो नै खावखुमाहैनो नागिरदों लामायाव आरो लामानिखौ बाबा नमस्ते साननैनि ब्लग जाबाय लोगोफोर बानायो आरो बानानै थायो ओमफ्राय मा होगोन मा होआबो जायो नालाय आंहा जेबो गैया न' सिङावनो थाबाय थानाय बेखौनो बे बोरैबा मोननानै बानायाखैमोन आङो ओमफ्राय मैयाबो दाख्लैबो रबिबारमोन मैयाबो इदनि बन्द'मोन बेखायनो बोराया फ्रि जानायखाय दसे बिबारखौनो लायसाबबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनाथ' बिदिनोसै जाब्बा जुब्बा जेबो स्पेसियेल गैया मानो होनबा टाइम पास होननांगोन ओमफ्राय बेखिनि नायबायबा आरो नायलांबावदो अननानै जोबजासिम दान्दिसे बेरायफैलायबाय फैनानै आलदा जुदासो दंफैबाय एसेल' हाबबोदोंमोन आरो ओरैनो मालायबा मा डिजाइन लामायाथ' फिसासो ओरैनो मैगं बाजार मैगं दाख्लै 10टायाव मोनायाव लाबोजोब्बाय न' गोदान बानायदोंबा कसरी गरे 20 रुपियाँ पाउ गरे मैगं गोथांफोरानो जेबो गैया बे आलु कफि फान्थावानो गाजर मा लाबाय थायो नोङो मा लाबाय थायो मा बियो बेजों मेथाइ मोनजागौमोन ना माला लाइट खुमायो फिफा फिसा बे सैमाफोरखौ खिसो फैनायखौ नुवा सैमाया फिनोसै 4 टाइम खालामनो मोनगोन दे नै लोगोफोर जोंहा मा गेलेनो एजों ए बिजों बि माने आं फेसबुकाव नुदोंमोन आरोखि बिफाया खालामनो हायाखै आं खालामनो हाबाय दे ओमफ्राय आं खोमोरफिननानै फिसाजोखौ माबादों आरोखि दे खेबब्रै दे खेबसे थांखाबाय ये गथ'आ खेबनैजों हाबाय बिमाया खेबसेजोंनो हादों नों दहाय गाहायाव थांबा जों बेखौनो आइखौ गेलेनो बिफाया हाया नै विनारा देरहासार जानाया नों नै बेहा जेननाया नै ओमफ्राय बिनाया नै वा आङो माने फेसबुकाव नुनानै बेखौ डाइरेक्ट द्र बानायनानै आं खालामदोंमोन आरो बोरायखौ खालामबाय ओमफ्राय बोरायाथ' हायासै ओमफ्राय आं हादों आरो खेबसेयावनो खेबसेनो हादों आरो माबोरैबा जाफ्लांदों आरो
आं फेसबुकआव इदि बायदि बुस्थु नुबा मोजां नुथारो इन्ट्रेस्ट फेसबुकआव नुबालाय आनसारखौ मिथिबाय ना आं एन्सारखौ नायाखैबा मामि गथ' आंखौ मा सानबावो आं इदि नायनानै खालामगोन आरो मामि माने आंबो मा मिथिबावो दे फुलखौ लानानै फैबाय लोगोफोर आं दा दैयाव सोमनानै दोनसै गाबोन फुङाव गायनोसै आरो हाथायावबो थांनानै फैबाय माने हाथाया दिनै लांदांमोन उल्था खुलुमग्राफोरनि दिनै ईदमोन ना हाथायानो खालिमोन आरो माने बिसोरल' हाथाय जाग्रामोन खोमा दखानफ्राबो बन्द'मोन माने 20% खुलिनायमोन आरो ओरै दखानफ्राथ' मेरला दंथारो ओमफ्राय ओरैनो सासे सानैल' खुलिनायमोन आरो जानो लुबैदोंनो नै गथ'आ जोंना बाजाबायलै बाजाफेरनो मोनाबा ने बाने बाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ फर वाचिं बाय बाय